खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बङाइगाव फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगो हमलायनाय हाबाफारि। बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव रिभिउ मेल। आसाम मेघालय सिमायाव 7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हादों। दासिम रां ट्रेडिंजों सोमोन्दो थानाय 4 गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। आइजो बिजाथिखौ लांदां फादां दांग्रोम सिग्रोम खालामनायनि हेंथायै नायबिजिरनो डिजिपिनि बिथोन। करिमगन्जआव गोबां बिबांनि जाबा टेब्लेट ड्राग्सजों लोगोसे 3 हमजादों। फावखुंग्रि कादम्बारी जेठानीखौ एरेस्ट खालामनानै अन्ध्र प्रदेशनि 3 आइपिएस अफिसारा सासपेन्ड खालामजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बङाइगाव फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बङाइगावनि एसपि सिआइनि सावराय न'ब्लाङाव बङाइगाव जिल्लानि बर' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय आरो बङाइगाव फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ आफादगिरिनि मासि लानानै सामलायदोंमोन बारग' फरायसा नन्दलाल बसुमतारिया। बे मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफानो हादोंमोन बङाइगाव फरायसालिमा बर' बिफाननि बिबुंगोराफोरजों लोगोसेनो बाहागो लाफानो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोरा। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि मासि सामलायनायाव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव रिभिउ मेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव मन्त्रि डक्टर रनज पेगुआ फरायसालिमानि सोलोंथायारि बिथा आरो फरायफारिखौ नायगिदिङो होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ ससियेल मिडियायाव लिरदों। आरो बे सावरायमेलाव बिटिआरनि सोलोंथाइ बिथिंनि गासै जौगानायनि सायाव सावरायदोंमोन होननानै मिथिहोदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे मेलाव एमएलए लरेन्स इस्लारि आरो गोजौ थाखोनि बिफानारि मावख'गिरिफोराबो मैखोमै बाहागो लादोंमोन होननानै मिथिहोदों। मोनसे गिदिर सिग्रोमनायाव समबारखालि मानकासाराव 7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरखौ आसाम मेघालय सिमायाव थानाय मानकासारनि मिर्जुमला लामायाव मोनसे सरासनस्रा सिग्रोमनायाव हमनो हानाय जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ सान्था बेगम, सबिना आक्ता, पिंकी आक्तारा, शफिकुल मण्डल आरो आकाश हुसेन होननानै सिनायथिनो हादों। आरो बिसोरखौ AS17C3808 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे हमनो हानाय जादोंमोन। बेजों लोगोसेनो बे अपारेशनाव गंसे टेम्पुबो जब्द खालामनाय जादोंमोन आरो बेनि सालायगिरिखौबो हमनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव ट्रेडिंनि मुङाव रां बाहायगिरिफोरनिफ्राय नोगोद रां लानानै दान मोनसेयावनो रां बाहायगिरिफोरनो जौखोन्दो एबा % होनायनि मुङाव लाख एबा कौटि रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बे जाथायजों गाहायै दीपांकर भट्टाचार्य, माइनाव ब्रह्म, सुमित बर्मन, ज्योतिषमान शर्मा मुंनि सुबुङा लोब्बा दं होननानै सावरायजादोंमोन। रां बाहायगिरिफोरा बिसोरनि हेंथायै मसलपुर पुलिस थानायाव एजाहार थिसननाय जादोंमोन। एजाहार बायदियै पुलिसआ 102/2024 केस फाइल खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरो। नायबिजिरनायनि उनाव केस थिसनजानाय मैखोम दायनिगिरि दीपांकर भट्टाचार्य, माइनाव ब्रह्म, सुमित बर्मन, ज्योतिषमान शर्माखौ मसलपुर थानानि पुलिसआ खानाय जादोंमोन।
बे जाथायनि सायावनो खौरां बिजोंनि गेजेरजों खेंफोरथि होयो बाक्सा जिल्लानि एसपि उज्जल प्रतिम बरुवाया। बे दायनि सायाव गासै सा 18 रां बाहायगिरिफोरा 1,97 लाख रांखौ लानानै मसलपुर पुलिस थानायाव केस थिसनदोंमोन आरो गाहायै साब्रै दायनिगिरि माइनाव ब्रह्म, दीपांकर भट्टाचार्य, ज्योतिषमान शर्मा, सुमित बर्मनखौ हमनाय जाबाय आरो दायो बिसोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायो। लोगोसेनो बे केसाव खाजोना खांग्रा बिफानखौबो लाफानानै नायबिजिरनायनि बाथ्राखौ फोरमायो। बेफोरबायदि आयेननि बेरेखा रां जाख्ल'ग्रा थगायसुला सुबुंफोरनि गोजानाव थानोबो रायजो राजाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। नलबारि जिल्लानि बेलसराव थानाय शहीद समृद्धि सेकेन्डारि स्कुलाव रबिबारखालि 3थि थाखोनि थोंजों रिक्रुटमेन्ट आनजाद लानायनि थाखाय गेटआव हाबलांनाय समाव आइजो बिजाथिफोरखौ लांदां फादां दांग्रोम सिग्रोम खालामनाय जाथायखौ लानानै डिजिपि जिपि सिंआ जोबोद गोख्रों राहा लादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सोनाब जननि डिआइजिपिखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि शहीद समृद्धि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेबायदि आब्रुथि गैयै पुलिसनि सिग्रोमनायनि सायाव अजद होनानै सासे आइजो बिजाथिया गावनि फेसबुक पेजआव फोसावनानै पुलिसनि बेबायदि लांदां फादां दांग्रोम सिग्रोम खालामनाया खान्थिनि बारगा जादों होननानै फोरमायथिदोंमोन। नोजोर होनो गोनांदि सेन्ट्रेल वेस्टार्न रेन्जनि डिआइजिपि, नलबारि जिल्ला बेंगिरि आरो नलबारि पुलिस एसपिआ गासैबो आइजो माहारिनि गोजाजोब। बेनिखायनो बे केसखौ नायबिजिरनो डिजिपि जिपि सिंआ सेन्ट्रेल वेस्टार्न रेन्जनि डिआइजिपिनो बिबान होदों। बराक सेरफांनि करीमगंजआव पाटेल नगरनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि जावा टेब्लेट ड्राग्स हमनो हादों। लोगोसेनो बे केसजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ करीमगंज पुलिसआ खादों। गासै 1,20,000 जावा टेब्लेट आरो 537 ग्राम हेर'इनखौ पुलिसआ जब्द खालामनो हादोंमोन। पुलिसनि बे जाफुंसार सिग्रोमनाय एबा अपारेशनखौ आसामनि नखर बिफाननि बिबानाव थानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि जोहै पुलिसखौ बाख्नायदों। महाराष्ट्रनि मुम्बाइनिफ्राय फावखुंग्रि आरो मडेलिं कादम्बरी जेठानीखौ एरेस्ट खालामनानै अन्ध्र प्रदेशआव थानाय सिनियर आइपिएस अफिसार फारियै एडिजिपि, आइजिपि आरो एसपिफोरा सासपेन्ड खालामजादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अन्ध्र प्रदेशनि इन्टेलिजेन्स चिफ पि सीतारामा, अन्जानियालु विजयवादानी, आइजिपि क्रान्ति राणा थाथा आरो एसपि विशाल गानीमोनहा मोनसे स्रोद सुलुंनि असिलाजों फावखुंग्रि कादम्बरी जेठानी आरो बिनि नखरनि गासै 3खौ मुम्बाइनिफ्राय एरेस्ट खालामनानै अन्ध्र प्रदेशनि विजयवाड़ा जोबथेसालियाव 40 सान दोनफैदोंमोन। बेनि उनाव कादम्बरी जेठानीया पुलिसनि हेंथायै गावखौ खान्थि बायदियै एरेस्ट खालामाजासे बिसोरनि नखरखौ रां दाबिनानै सारासास्ति खालामदों होननानै अन्ध्र प्रदेशनि डिजिपिनि खाथियाव पेटिशन होदोंमोन। मानोना गावखौ थांनाय 2024 मायथाइनि 31 जानुवारियाव एरेस्ट खालामनानै 2 फेब्रुवारियावसो गावनि सायाव एफआइआर होदोंमोन। बेनिखायनो नेमखान्थिफोरा उन आगोल जालांनायाव गावनि हेंथायै सोलो रनसायदोंमोनसो होननानै अजद होदोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।